खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 14 जानुवारि 2026 बुधबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि सानाव नोंथांमोना सानै हयै खामानि मावनाया मोजां। मावनो गोनां बिबानफोरखौ समनि सिगां मावनो नाजानाया गोनांथि। खायसे बाथ्राफोरनि थाखाय गोसोखौ उसुबिदा मोनखांनो हागौ। गोसोनि साननाय हास्थायनायफ्रा फुरा जाफुंगोन। मेष राशिफोरा दिनैनि सानाव आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव गुबुननि हेफाजाब लानाया मोजां। अब्लासो खायसे खामानिफ्रा फुरा जाफुंगोन। गोबाव समनिफ्रायनो सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिना दंब्ला बे जेंनाया जोबस्रांगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। गोदान खामानि जागायनो गोसोब्ला बेखौ आबुं खालामनो हागोन। नखरनि आंगोफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। दिनैनि सानाव नोंथांमोना गोबां जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जानो हागौ। दिनैनि सानाव नोंथांमोननि खरसाया बांनो हागौ, जायजों गोसोआव असान्ति मोनखांगोन। खामानिनि थाखाय जेराव मेराव थांथिंनो गोनां जानो हागौ, जायनि थाखाय सावस्रियाव गोहोम गोग्लैनो हागौ। बेफार फालांगियाव लाब खालामनो हागोन। मददारिफोरजों एना एनि सोमजिखांनो हागौ। नखरावबो एना एनि जेंनाया नुजाथिनो हागौ। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना समानैनो बारलांगोन। नाथाय सावस्रियाव जेंना नुजाथिनो हागौ। नखराव सोरबा सासेनि गाज्रि सोंखारिनायनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। नखरनि बिब' बिनानाव बिदा फंबायफोरजों एना एनि सोमजिखांनो हागौ। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। गावनि खुगाखौ सामलायना बाथ्रा बुंनाया गोनांथि। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। गोजाम खामानिखौ बांहोनो सानदोंब्ला बेखौ आबुं खालामना गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। नखराव सोलिबाय थानाय जेंनाफ्रा जोबस्रांनायनि थाखाय गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। बेफार फालांगियाव लाब खालामनो हागोन। गोदान खामानि जागायनो सानदोंब्ला दिनै जागायनो हागोन। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। धोरोमारि बिथिङाव बहाबा दावबायहैनो हागौ। नखरनि सुबुंफोरनि आबुं मदद मोननो हागोन, जायजों नांज्लाय खमज्लायफ्रा स्रां जागोन। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गाहामैनो बारलांगोन। जायखिजाया खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। सोरबा आंगो लोगोजों लोगो मोनलायनो हागौ, जायजों नोंथाङा लाब खालामनो हागोन। नखरनि बयजोंबो अनज्लायना सम हगार हरनो हागोन। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायाव मोजाङैनो बारलांगोन। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफोरखौ आबुं महर होनो हागोन। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरा दिनैनि सानाव मोजाङैनो बारलांगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव बहाबा दावबायनो थांनो हागौ। लामा खारथाय सालायनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। बेफार फालांगियाव फैसा सोसननायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। थासारिया बेले बेजे नुजाथिनो हागौ। नखराव दुखुनि खौरां फैनोबो हागौ, जायजों गोसोखौ असान्ति मोनखांगोन। खुगाखौ हमथाना खोथा बुंनाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै दिनैनि साना मोजां गाज्रि मोननैनिबो गेजेरावनो बारलांगोन। गोबां खामानिनि थाखाय सावस्रिखौ लोरबां मोनखांनो हागौ आरो बेजों लोगोसे नखरनि सोरबा आंगोनि सावस्रियाबो लोरबां नुजाथिनो हागौ। बेबादि बिथिङाव गोदान खामानि जागायनायाव नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां, नङाबा जेंना सोमजिखांनो हागौ। खामानि नागिरनायफ्रा खामानि मोनखांनो हागोन। दिनैनि सानाव नोंथांमोना खस्थ' खालामनाया गोनांथि। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6
आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय मोजाङैनो बारलांगोन। गोसोआव साननाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। सोरबा आंगो सुबुंनि हेफाजाबजों गोदान लामाथिं आवगायलांनो हागोन। गोदान खामानिफ्रा मावफुंजागोन। बेफार फालांगियाव सांग्रां जानाया मोजां। थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। सावस्रिया गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि बादियै धनु राशिफोरनि दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। गोदान खामानि जागायनो सानदोंब्ला बेयो मोगथां महर मोनखांगोन। गोजाम खामानि मावजाबनाय लोगोजों लोगो मोनलायनो हागौ, जायजों नोंथाङा गोसोआव खुसि मोनखांगोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। नखराव मान सन्मान मोननो हागोन। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि बादियै दिनैनि साना मकर राशिफोरनि थाखाय बेले-बेजे नुजाथिनो हागौ। सोरनिबा गाज्रि खैसाराव गोग्लैनोबो गोनां जानो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना सांग्रां थानाया मोजां। सावस्रि बिथिङाव बोरैबा मोनखांनो हागौ। बेफार फालांगियाव नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ। खायसे खामानिजों सोमोन्दो गोनां जेंनाफ्रा गोसोआव उसुबिदा मोनखांहोनो हागौ। नखराव खायसे धोन सम्पथिखौ लाना नारसिनथाय मोनखांगोन, जायजों दावराव-दावसि सहायनो गोनांबो जानो हागौ। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जेंनाजों जुजिनो गोनां जानो हागौ। खायसे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। फालांगियारि बिथिङाव फैसा सोसननायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। नखराव जिउनि लोगोजों खायसे बाथ्रा खोथाखौ लाना जेंना नुजाथिनो हागौ। दिनैनि सानाव नोंथांमोना गावबा गावनि खुगाखौ सामलायनाया गोनांथि। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8, खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। खायसे गेदेर जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। खायसे खामानिफ्राव लाब मोननो हागोन। नखराव सोमोन्दोआरिफोरनि आबुं हेफाजाब मोननो हागोन, जायजों थासारिया गोरायैनो थागोन। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन। आंगो सुबुंफोरजों अनज्लायनाय फैगोन। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।